Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Vlog. So लोगोफोर दिनै आं नोंसोरनो जोंनि बिजनीनि बर' रावआव जानाय बर' साहित्य सभाखौ खोन्थागोन आरो ना लोगोफोर। दायो भिडिअखौ जोबजासिम नायलां। दायो जोङो थांनो नागिरबाय आरो ना लोगोफोर। ससे मोनफैखाबाय जों लामायाव। नै आंना लोगोफ्रा बे सासे आरो बे सासे। स लोगोफोर दा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो ना। दायो जों थांग्रोनोसै। लोगोफोर दायो जों थांबाय थानोसै आरो ना। नायलांबाय ना भिडिअखौ जोबजासिम। नै आंना लोगोफ्रा। बायदि सान्दुं गोसा आरोना नै लोगोफोर गेटआ ओरैबायदि मानसिखा आरोना नै दिनै आरो गाबोन बांसिन जाबावगोनसो गाबोन गेवलां मेल ना नै एक्जिबिसननि गेट आरोना लोगोफोर बियो बियो टिकेट काउन्टार आरोना लोगोफोर ड्रेसनि दखान गोजा आरोना नै ओजा लेखा दखान दख'ना गामसा नैबे अपेन स्पेस आरोना लोगोफोर एक्जिबिसननि बेयाव नै सल' खनगासिनो दा बारा मानसि गैथ'आ आरोना लोगोफोर नै दा दसे उनाव अयथासार जागोन आरोना लोगोफोर मानसिफ्रा बेयाव ब्रह्मफोरनि आवसावग्रा ओमफ्राय नै बर'फोरनि बाथौ आरोना लोगोफोर बेयाव बर'फोरनि ट्रेडिसनेल न' बानायनाय दं आरोना लोगोफोर नै ओरैजा माइहुं न' माखाया नै बर'फोरनि ट्रेडिसनेल आरोना हा मानसि मुरथि र' Thank you. Nó phải chỉ đấy Vấn đề em tốt này daanay arna nay लोगोफोर माइ सौनाय जिआइ मोननाय आसा सेरजा औवाजों बानायनाय आबाय दांग्रि होनो नामा बेखौ आबाय दांग्रि जन्था फिसा मा होनदों एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय मोनसिगोन दा बेहाय मोननानै बिदि जाबाय आरो बियो मोनखांबाय बियो दा बेखौ सोरबा जाजासिगोन दादा बर'फोरनि ओंख्रि संनाय नैबेयाव बर'नि ओंख्रि मैगं आरोना ओमफ्राय ओंख्रिया बैखि दं बर'नि ओंख्रि नै लोगोफोर
49 ओमफ्राय मैगं आरो ना ओमफ्राय आरो बर'नि आइटेम बक्सनि जादों माने बर'नि हाथासुनि हाबा आरो ना लोगोफोर बेयाव श' खालामनायखौ देखायदों बर'नि हाथासुनि हाबाखौ गोदान सोलायबाय जोंनो बर'नि ने आबै आबौनि जेब्ला आबै आबौआ जोंनि नैबेबायदि गोदोनि हाथासुनि हाबा जायो अब्ला नैबेबायदि साइनासालि लुयोमोन आरो माने थालिर बिलाइनि ना थालिर बिलाइनि ओमफ्राय ओरै थाबाय हाथाजोला हाथाजोलायाव नैबे ओंखामखौ दोननाय जायोमोन गाम्बारि खामफ्लाय फज'नानै ओमफ्राय नैबे जाहैबाय अनला ओंख्रियाव हालदैबो होनो मोना फानलुबो होनो मोना मस्लाबो होनो मोना बेबायदिनो संनानै हाबाया सोलियोमोन आरो हाथासुनि हाबाया ओमफ्राय बियो जाहैबाय हाथाजोला बेखौ हाथाजोआव दोननाय जायो अनलाखौ एबा ओमफ्राय बेयावबो माबायाव मा होनो गाम्बारि खामफ्लायाव फज'नानै दोननाय जायोमोन आरो ओमफ्राय बे जाहैबाय गासा जोला बे जाहैबाय गासा जो ओमफ्राय बै मोननै लाइजौ नुदों होनबा बे लाइजौआव जाहैबाय हौवा गोदान आरो बेनि लाफा सेला माने लाफा देरनाय लोगो दानि जुगाव मेथर होनना बुङो बियो माबाजों हौवा गोदानजों मेथरजों बेखौ माने जागोन आरो माने हिनजाव गोदानजों बिनि बिजावजालिजों ओंखाम आरो अनला ओंख्रिखौ राननानै होगोन ओमफ्राय रायजोफोरनोबो रानना होगोन आरो माने माखासे माबा बेबस्था गैयिनि थाखाय जों दिन्थिफुंनो हायासै जायगाया फिसा जाबायना ना ओरैहाय न'मा न' थानांगौमोन माखासे बारिनि बिदि थानांगौमोन बेखौ दिन्थिफुंनो हायासै आरो ना जायगा फिसानि थाखाय मा संदों इयाव अमा संबाय ओरैजाय बेयाव बैसागु फोरबो फालिनाय 7 सान बर'फोरनि बेयाव बर'फोरनि मागो फोरबो फालिनायखौ देखायदों आरोना लोगोफोरनो ओरैजा बेलागुर दङ नै बेलागुर मोनब्रै दं आरोना नै बियो राजखुंग्रि नै बियो राजखुंगुर बेलागुर रानि बेलागुर राजा बै मोनसेया ओमफ्राय नै बियो थालिर बिलाइजों बानायनाय न' आरोना लोगोफोर नै लावखार बादा माने जे खालि बेलागुर सावगोन बेयाव हर थायो आरोना गोदोनि मानसिफ्रा बेबायदि खालामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजा नै ट्रेडिसनेल न' हा ट्रेडिसनेल न' नै ओरैजा ना हमनाय ना सारनाय ना गुरनाय आरोना नै बेयाव देखायदों बेनिफ्राय नै ओरैबो दं आरोना ओरैबायदि मा आबाद मावनाय आरोना आबाद मावनायखौ देखायनाय नै आबाद मावनायाव बाहायनाय आइजें आइलाफ्रा नैयाव ओरैजा खोथिया फोदों आरोना ओमफ्राय नै माइ गायनो नागिरदों जायखिजाया माखासे आबाद दंबावो आरोना ओरैनो मासो सल' देखायनायसो कलेजनि मेन गेटआ लोगोफोरनै मजा खारनानै गोसारना लोगोफोरनो बिराद गिदिर खावला बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरोना लोगोफोरनो बे सिखिरि आरोना
Aku Fuji dukana dukan bibar brand ini mansra baik foto laga fry ini ada Fuji